खुलुमबाय दुलाराय बर' रायजो नोंथांनिसिम जोंनि एक्स एन डि बि एसि जानानै हामलायनाय फार्स्ट टाइम बावग्रोबाय। दा खोथाया जाहैबाय थांनाय साननैसो सिगां जोंनि बे कालिंदवार समस्तिनिफ्राय माखासे बिपिएफनि सापर्टारफ्रा आंनि सोमोन्दै गोबां एगेन्स्ट खोथा बुंदों, आंनि सोमोन्दै गोबां गाज्रि बाथ्रा बुंदों। दा बिनि फिननायखौ होनो थाखाय आं दिनै प्रेस मिटखौ लिंहरनाय जाबाय। प्रेस मिटनि थ्रुयै आं नोंथांमोननो फोरमायबाय। दा बेयावहाय जिहेतु सोर बुंदों आं बेखौ बुंला आरो बिसोरखौ आं सिनायबो नङा, सिनायजोबखायो। खिन्थु जोंनि बर'नि गेजेराव गावजों गाव बिदि नांलाय खमलाय बेखौ रायखोमानाय बेखौ बुंखोमानायखौ आंबो मोजां मोना। जा बाथ्राया नंगौ सैथो बेखौसो बुंनांगौ। आरो खोथाया जाहैबाय आंनि सोमोन्दै जिहेतु जायफ्रा गाज्रि खोथा बुंदों, आंनि सोमोन्दै हेंथा खोथा बुंदों, इउपिपिएलनि हेंथा खोथा बुंदों, दिल्ली बर'निफ्राय थाखा जानाय खोथा बुंदों बिपिएफनि माखासे सापर्टारफ्रा, खिन्थु बिथांमोनखौ आं सिनाया। मानो होनबा बिथांमोना जोंनि एक्स एन डि बि एसनि मानसि नङा, बिथांमोना गुबुन हान्जानि जानो हागौ। दा बिथांमोना जोंनि एक्स एन डि बि एसनि सोमोन्दै खोथा मिथियैलाय बिथांमोना आंखौ अनेक खोथा बुंनोबो हागौ, रायनोबो हागौ, अनेक बाथ्रा बाहायनोबो हागौ। दा जियानो जा बिथांमोननिसिमबो आं गाज्रि मोनाखै। मानो होनबा बिथांमोना बुजिया खोथाखौ, बिथांमोना माने रोङाखै माबायदि पलिटिकेल गेलेनांगौ, राजनितिखौ माबायदि गेलेनांगौ बिथांमोना बुजियाखै। आरो बिथांमोना पलिटिकेल गेलेनो रोंदोंना रोङाखै, खोथाखौ बुंनो रोंदोंना रोङाखै, बे खोथाखौ नोंथांमोना बिसोरनि जिहेतु ससियेल मिडियाआव होनाय माखासे कमेन्टखौ नायबानो मिथियो। फार्स्टआव बिथांमोना बुंबाय बिटिआरआव जेबो गैया आरो बे बिटिआरखौनो इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै लास्टआव बुंहैबाय। बे रोखा जादों बिसोरदि गावखौनो गाव बुरबक होननानै सिनाखि होदों, गावखौनो गाव जाम्बा बेंग्रा होननानै सिनाखि होदों। बे रायजो राजा गासिबो मिथिजोबखाबाय, बे मोनसे प्रुफ। मानो होनबा बिटिआरआव जेबोआनो गैयाब्ला अब्ला बिटिआरखौ मानो इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै मानो बुंगौ बे सुबुङा? बे बिथांनि बहुत गोरोन्थि जादों। जियानो जा बिथांमोना गोदान गथ' हिसाबै बुजियाखै, दासो सोलोंहांदों, सोलोंथों, मोजांनि बाथ्रा। जोंनि बर'नि गेजेरावबो बिदिनो साफा बयबो राजनिति गेलेनो सोलोंबासो जों मोनसे मोजां पलिटिकेल हान्जा दानो हागोन। उनावहाय जोंनि बे बिटिआरखौ जों सामलायनो हागोन, जोंनि इयुन जोलैनि गथ' गथायफोरखौ, सेंग्रा सिख्लाफोरखौ जों माबा मोनसे आसनि लाबोना होफैनो हागोन, बेखौ मिजिंथिबाय। दा खोथाया जाहैबाय आंखौ बिथांमोना बुंदों, ओरैबायदि बुंदों दावहारुआ गोबां केस गोनां मानसि, 6-7टा 10टा केस गोनां मानसि, बिथाङा अनेक सिखाव सिथोब अनेक खोथा बुंदों बिथांमोना। खिन्थु दिनैनि दिनाव आं बुंनो नागिरो एनडिबि आफादाव थानाय सासे सोद्रोमाया मोनसेबो केस गैयाब्ला बे एनडिबि आफादनि मानसि जानो हाया। जुदि एनडिबिनि मानसि जानांगौब्ला, उग्रपन्थी जानांगौब्ला बे मानसिया केस थाथारनांगोन। हयथ' किडनेपिं केस थानांगोन, मार्डार केस थानांगोन, कारापसन डिमान्ड केस थानांगोन, जेरैहाय सिखाव केस थानांगोन, अनेक केस थानांगोन, किडनेपिं थानांगोन बायदिसिना। जुदि बिथाङा मोनसेबो केसानो गैयाब्ला बे होमबा आफादनि मा मावखो? बे आफादनि जेबोखौनो मावाखै। जाय मानसिया मोनसेबो केसखौनो मावाखै आफादाव थानानै, बे मानसिया आफादनि जेबो मावाखै होननानै आं डाइरेक्ट बुंगोन। जों बायदिया बहुद केस गोनां मानसि, जों मावबोदों, जाथिनि थाखाय हारिनि थाखाय मावबोदों, गोबां खामानि मावबोदों, जायनि जाहोनाव जों सम जेलबो जानांगौ जादों, जायनि जाहोनाव दासिमबो जोंनि केसा जोबाखै, जायनि थाखाय बे बिटिआर एकर्डआव जोंनि केसा जोबनांगौ होननानै जों डिमान्ड खालामबोदों, एग्रिमेन्टआव लाबोदों। बे खोथाखौ मिथियै रावबो गैया। बिथाङा आंखौ डाइरेक्टलि बुंनो साननाया गोरोन्थि जादों, बुंनाया गोरोन्थि जादों। मानो होनबा बिथाङा गोबां केस गोनां, अनेक केस गोनां दङ, नंगौ, यास, आं बेखौ डिनाय खालामा, आं बेखौ नङा होनना बुङा। मानो होनबा खोथाया सियर। खिन्थु केस गैयाबासिनो रावबो मानसिया बे आफादनि मानसि जानो हाया, केस गैयाबासिनो बे उग्रपन्थी जानो हाया। साफ्रोमबो उग्रपन्थीयानो मोनफा नङा मोनफा केस थाखायो, जेबो मावाखै होननानै आं डाइरेक्टलि बुंगोन बे खोथा। आरो बिथांमोना जे बुंगासिनो दं, बिथांमोननि जिथु सोद्रोमाफोरा, बिथांमोननि बिपिएफनि माखासे मेम्बार्सफ्रा गामि हाबनानै बुंगासिनो दङ बिटिआरआव जेबो गैया, बिटिआरआव जेबो गैया होननानै बखिगासिनो दं बिथांमोना। आं बुंनो लुबैयो बिथांमोना बिटिआरनि अर्थखौ बुजिया। व्हाट इज द मिनिं अफ रिजन बेखौ मिथिया, रिजननि अर्थआ मा बेखौ सिनाया, बिसोर मिथिया। बिटिआर एकर्डआव मा एग्रिमेन्ट दङ बिथांमोना फरायाखै, नायाखै, बिथांमोना जेबोखौनो बुजिया। जायनि जाहोनाव दिनै बिथांमोना बिटिआरआव जेबो गैया होननानै होस्रिखाव बुंगासिनो दङ। दा जेनेरेलि आं बुंनो नागिरो जिहेतु बिटिसिनि एक्स चिफ जिहेतु हाग्रामा महिलारि, बिथाङाबो दुलाराय बर' समाजनि गेजेराव गिदिं बेराय बुंगासिनो दङ जे बिटिआरआव एख' नाय, बिटिआरआव जेबोआनो गैया। आरो बिटिआरआव जेबो गैयाब्ला बिथाङा दिल्लीयाव थांनानै मानो सहैखो? बिथाङा सुक्तिखौ फरायना फरायाखैमोन ना बिथाङा फरायनो रोङा नामा? आं बेखौनो बुंनो लुगैयो बे बिटिआरआव जेबो गैयै बुंग्रा जायफ्रा सुबुं जिहेतु जोंनि जिहेतु हाग्रामा महिलारि, बिथाङा मा जौ सेरेब लोंनानैसो बेवहाय बिटिआर सुक्तियाव सहि हैदोंमोन। बिनिखायनो बिथाङा बिटिआरआव मा दं बेखौ मिथिया।
सिनाया आं बेखौ डाइरेक्टलि सोंखारिगोन डाइरेक्ट बुंगोन मानो होनबा बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा मानो होनबा जे सुक्तिखौ जि एग्रिमेन्टखौ जोंनि जिहेतु गोबां हान्जाया गोबां दोलोआ गोबां पार्टिया 34 यार्स आन्दलन खालामनानै एबसुनिफ्राय लानानै गोबां हान्जाया नांबोनानै दिनै बिटिआर सुक्तिखौ खालामदों अब्ला बे बिटिआर जेबो गैया होनना बुंब्ला बे गोरोन्थि जागोन बे जाबाय मोनसे राजनितिकनि थगायनाय पलिटिकेल सोलिनाय बियो मानो होनबा जों माबोरैहाय इलेक्सनाव देरहानो हागौ जों माबोरैहाय जोङो बिपिएफखौ जों माबोरैहाय गभर्नमेन्ट खालामनो हागोन बे पलिसिखौ लानानै रायजो राजाफोरखौ थगायगासिनो दङ बिटिआरआव जेबो गैया होननानै बे गोबां गोरोन्थि जादों आरो लोगोसे बिथांमोननि माखासे सोलिनाय बिथांमोननि माखासे एडमिनिस्ट्रेटिभ 17 बोसोराव मा मावखो रायजोफ्रा मिथियै रावबो गैया बे 17 बोसोराव बिथांमोना जे मावबोदों बेखौ बयबो नुगासिनो दङ आरो मिथिगासिनो दङ आरो थोंजोङै नोजोर होना नाहर जोंनि बे बिपिएफ बिटिसिनि बिपिएफफोरनि माखासे केरियारनि एक्सपिरियेन्सखौ नाहर सोर साबैसेया गोरों दङ सासेबो मानसिया मेट्रिक पास गैया होनना बुंनो हागोन बै केरियारफोरा सोरबा जाम्बा जाम्थाया एक्स-बिएल टिमनिफ्राय इलेक्सन गेलेनानै एमसिएलए जादों सोरबा इएम जादों सोरबा मिनिस्टार जादों किन्तु रोंगौथि गैया बे रोंगौथि गैयिनि थाखाय दिनै जोंनि बर' समाजनि माखासे इयुन जेनेरेसननि गथ' गथायफ्रा जेबो सुबिदा मोनाखै जेबो आसनियाव आगबारिनो हायाखै आरो बै जाम्बा सरकारनि थाखाय आसनि लाबोना होनो हायैयाव जोंनि बर' समाजनि सेंग्रा सिख्ला फरायसुला फरायसुला गासिबो बेखार जाना दंजोबो दा बैफोर खोथाखौ गासैखौबो मिथिनानै जों दिनै गोरों सरकार थागोन गोरों मानसि थागोन होननानै जोङो इउपिपिएलखौ जुगदान होनाय जादों मानो होनबा इउपिपिएलनि जिहेतु जोंनि प्रमद बर' प्रेसिडेन्ट इउपिपिएलनि बिथाङा बहुत गोबां गोरों मानसि बिथाङा जोंनि थाखाय बर' समाजनि थाखाय गोबां सुबिदा लाबोनो हागोन होननानै जों आसा खालामो आरो बेजों लोगोसे जोंनि माखासे जितु इउपिपिएलनि लिडार्स इउपिपिएलनि माखासे सोद्रोमाफोरा साफ्रोमबो गोरों गोजा रावबो बेंग्रा बेंथा नङा बेनिखायनो जों इउपिपिएलखौ गभर्नमेन्ट खालामनायनि उनाव जोंनि सरकारखौ जों मैखोमै स्ट्रंलि जों बर' समाजनि थाखाय मावलांनो हागोन होननानै जों आसा खालामो आरो बे खोथाया बेनिफ्राय आं बेखौनो बुंनो लुगैयो जोंनि जिहेतु इउपिपिएल हान्जाया सरकार खालामखांनायनि उनाव सोरबा सासे चेयारमेनाबो बिए एमए फरायनाय जागोन सोरबा सासे मेम्बाराबो मेट्रिकुलेट जागोन मेट्रिक पास जागोन आरो माखासे गोरों गोराफोरखौबो जों सुबिदा होनो हागोन बे खोथाखौ सिन्था खालामनानै जोङो बे इउपिपिएलखौ जुगदान होदों